खुलुमबाय आंगोफोर गिबियावनो बयनिसिमबो इउट्युब चेनेलनि जानानै खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय लोगोसेनो बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिफाबाय लोगोसे जोङो नैबेयावहाय बे लामाजों क'क्राझार जिल्लानि मुंदांखा जायगा धिरबिल आरो दिप्लायबिल बे मोननै जायगायाव जोङो बेरायनो थांगासिनो दङ बिदिब्ला थुदु आंगोफोर जों थांबाय दिनि आरो नायलांबाय थादो फारि फारि नोंथांमोननो बे लामानि गेजेरजों हाजो सेर सेर बर' गामिखौ फोरमायलांनो समायलांदो आंगोफोर जों नोंथांमोना दिनै बेयाव नुनायनि गेजेरजों फैनो गोसोखौ जाहोखागोन आं बेखौ मिथिखाबाय बेनिखायनो सम लानानै बयबो फै आंगोफोर बेरायनो थाखाय खारन जोङो माखासे जायगा एबा मुंफोरखौ मिथिनांगौ बहुद गोनांथार अन्नाय फोथायनाय सिबिनाय खुलुमनाय आय' बेसे गोजोन जोंनि बर' गामिया नायगौनानै बेसे थाजा मोजां नुदों जुबिन नुथाय दङ ना मोनसे गय खान्थालबारि औ बे मोनसे फिसा गय खान्थाल थाइजौ बारि मिथिंगानि बिखायाव बर' गामि लायनाय लगेना फैखाया मोनदा रंजा बाजा सोदोबजों सिफुंनि देंखोजों केन्डेल मोनसे दामि लादों सिख्ला आयौ बेसे रंजा नै आंगोफोर धिरबिलखौ मोनबायानो दा बेनिखायनो फारि फारि नायदो नै नुबाय धिरबिला जोबोद समायना जायगा आङो दिनैजों खननै जाबाय बेयाव सफैनाया जोबोद समायना नुथाय आरो बै खाथि खाथियावहाय नावजों नाबो बोखाङो बिनिफ्रायनो बांसिनानो नैबे क'क्राझाराव थानाय माखासे फिसा फिसा बाजारजों लोगोसे हाथायफ्राव बेनिफ्राय फानहैयो जों बेखौनो जायो नायलांदिनि फारि फारि नङा होमबा लोगोफोर आंगोफोर जोंनो बेवहाय ओंखारनानै गोबां 10 मिनिटसो थानानै नायबाय जायगाखौ बेवहाय जोबोद समायना नुथाय आंगोफोर जोङो दा थांफिननोसै गारियाव गाखोफिनबाय बिदिब्ला जोङो बै माखासे दिप्लायबिलाव नायनोसैलाय आंगोफोर सोदोमस्रि बेसे गोमोथाव सनानि बे जोनोम खुलि जुगामि बे जोंनि गामि बर'नि सोदोमस्रि बेसे गोमोथाव हायो जोङो खौसे जाना जुगामि बे बर' गामि फोथायनाय सिबिनाय खुलुमनाय आय'
गोजोन जोंनि बर' गामिया बर'नि सोदोमस्रि बेसे गोमोथाव थायो जोङो खौसे जाना जुगामि बे बर' गामि सोदोबजों सिफुंनि देंखोजों बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला आयु बेसे रंजाथाव दानाय लुनाय आबाद मावनाय फारौ मेगन थाइगिर बिबार माइ आबाद बेसर आबाद आयु अराय गोजोराव बर'नि सोदोमस्रि बेसे गोमोथाव सनानि बे जोनोम खुलि जुगामि बे जोंनि गामि जुगामि बे बर' गामि जुगामि बे जोंनि गामि जुगामि बे जुगामि बे जोंनि गामि जुगामि बे बर' गामि आं नुफेराखैमोन आरो बे गोमोखौ दासो मोनना मालायनि बेसे गोमोथाव बे जोनोम खुलि जुगामि बे जोंनि गामि बर'नि सोदोमस्रि बेसे गोमोथाव जोङो खौसे जाना जुगामि बे बर' गामि सिबिनाय खुलुमनाय दोनखानाय नङा नोंखौ मा लेगेसियानो बेलेगावसो मोननाय जानो हागौ बर'नि सोदोमस्रि बेसे गोमोथाव थायो जोङो खौसे जाना जुगामि बे सोदोबजों सिफुंनि देंखोजों बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला आयु बेसे दानाय लुनाय आबाद मावनाय मेगन थाइगिर माइ आबाद बेसर बर'नि सोदोमस्रि
वैसे गम था सुनानी बेजनम खोली जुगा में बेचैनी जुगा में बेबोरो जुगा में बेजंगी जुगा में बेबोरो दान्दिसे नायनानै थांनो ओंखारफिनबाय जोङो आंगोफोर जोबोद गोजोननाय मोन्दों जोङो ज' बेरायफैनो मोननानै दायो गारि गाखोफिनबाय आंगोफोर बिदिब्ला थांफिननोसै क'क्राझार फारसे जोङो ओंखारफिनबाय आंगोफोर दायो थांबाय थागासिनो दङ क'क्राझार फारसे आरोबाव फिन नोंथांमोननो थांफिननायखौबो देखायलांनोसै जायगाफोरखौ नायलांदों आंगोफोर फारि फारियैनो सोदोमस्री बेसे गोमोथाव सनानि बे जोनोम खोलि जुगामि बे जोंनि गामि दिप्लाय बिल गेटनिफ्राय जों ओंखारफिनबाय थांबाय थादिनि बर'नि सोदोमस्रि बेसे गोमोथाव हायो जोङो खौसे जाना जुगामि बे बर' गामि दा जों दिप्लाय बिलनिफ्राय थांफिननो ओंखारबाय मोननैसो फट' लादों आंखौ फट' खेबनो लिंहरदों दिप्लाय बिलनिफ्राय जों बिदाय थांनोसै गारि सा सा लोंलांसै थान्दाखौ ना थ' हाबलांसै लानाय जोङो बेवहाय मोनसे प्रजेक्टमोन बिराद दालाङा मोजां Oh my god.